खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार्सि गयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। देग्लायनि मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजादखौ जेरैखिजाया खुंगोन। काजलगावआव ड्राग्सजों लोगोसे सासे हमजादों। नगावआव सा 12 दालाल हमदों। मागोनि गिबि सानाव गोदानै 3390 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ। दानिया फैदो आबुं रादाबाव। मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजाद लिरनो गोनां फरायसाफोरा देग्लाय आनजाद लिरालासे बारग'नाय नङा। देग्लाय मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजाद खुंगोना रोखा। देग्लायनि आनजादखौ जेरैखिजाया खुंगोन होननानै फोसावदों सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ। मख'नो गोनांदि कर'ना पजिटिभनि अलखद थासारिनि थाखाय थांनाय बोसोरनि मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजादखौ खुंनो हानाय जायाखैमोन। जाउनाव नम्बर इभालुएसननि जोहै रिजाल्ट फोसावनो गोनां जादोंमोन। ओरैहाय बे समाव हादर नाङै कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया गोख्रोंसिन जाबोनो लागै लादों। बेखौ नोजोर होना देग्लायबो मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजादखौ खुंनो हायाबो जानो हागौ होनना गोबाङानो सावरायदों। नाथाय सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ लखिमपुराव टेङाल कछारी अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थिनि फोसावदिंनायाव बाहागो लाना देग्लायनि मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजादखौ जेरैखिजाया खुंगोन होननानै रोखायै फोसावदों। बबेखानि देग्लायनि मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजाद खुंनो थाखाय सोलोंथाइ बिफाना लाहार फाहार खालामगासिनो दं होननानैबो सोलोंथाइ मन्थ्रिया फोरमायदों। चिरां जिल्लानि सदर काजलगावआव गोबांथार बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरि हमदों। पुलिस सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला तालिगाव पुलिसआ काजलगाव ओनसोलाव ड्राग्सनि हेंथायै जाफुंसार अपारेशन खालामना गोबांथार बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सासे सुबुंखौ हमदों। मोनसे स्रोद सुलुङाव खौरां मोननायनि उनावनो तालिगाव पुलिसआ थांनाय हराव काजलगाव ओनसोलनिफ्राय 27 बोसोर बैसोनि आब्बास आली मुंनि सासे ड्राग्स फालांगिरिखौ गोबांथार बिबांनि ड्राग्सजों लोगोसे हमनो हायो। बबेखानि ड्राग्स पेडलार अब्बास आलीजों लोगोसे गं 30 प्लास्टिक कन्टेनाराव 4.39 ग्राम हेर'इन गंसे मबाइल फनखौ बोखांनो हायो होनना पुलिस सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बादिब्ला अब्बास आलीआ धुबुरी जिल्लानि बेन्दोंआव थानाय सापरिनि गेबेङै आरो बांसिनै मिथिनो थांखाय पुलिसआ अब्बास आलीखौ जेरा खालामगासिनो दं। नगाव जिल्लायाव फिन दालालनि हेंथायै पुलिस बिफाननि गोख्रों अपारेशन। थांनाय हराव नगाव पुलिसआ दालालनि हेंथायै अपारेशन खालामना सा 12 दालालफोरखौ हमदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नगाव जिल्लायाव दावबायना हर थाहैनाय समावनो नगाव पुलिसआ दालालनि हेंथायै अपारेशन खालामना सा 12 दालालफोरखौ हमदों। मिथिनो हानाय बादिब्ला नगाव पुलिसआ गुबुन गुबुन जायगानिफ्राय हमनो हानाय सा 12 दालालफोरा नगाव जिल्लानि गुबुन गुबुन पुलिस थानानि बाहेरायाव गोलाव समनिफ्रायनो दालालि खामानि मावबोदोंमोन। माबा मोनसे जेंनाखौ लाना पुलिसनि खाथियाव थांनाय आरो केस फाइल खालामनो थांनाय सरासनस्रा सुबुंफोरखौ गावसोरनि जेआव फोनाङोमोन। रिपर्ट बादिब्ला थांनाय हराव नगाव पुलिसआ सा 25 दालालफोरनि हेंथायै बे अपारेशनखौ खालामदोंमोन। नाथाय सा 12 दालालफोरखौल' हमनो हायो। बबेखानि खारखोमानानै थानाय गुबुन दालालफोरनि हेंथायै नगाव पुलिसनि अपारेशना सोलिगासिनो दं होननानैबो मिथिनो हादों। आसामावबो कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जादों। बिनि बिदिन्थि महरै मागो दमासिनि गिबि सानखालि एबा सनिबारखालि रायजोआव गोदानै 3390 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हादों। बेनि अनगायैबो मैयानि सानाव सा 4 कर'ना बेरामिफोरा जिउ गोमायो। मैयानि सानाव आसामाव 876 सुबुंफ्रा कर'नानिफ्राय उदां जायो। सावस्रि बिफाननि रिपर्ट बादिब्ला रायजोआव गासै 19767 एक्टिभ कर'ना बेमारिफोर दङ। ओरैहाय मैयानि सानाव भारत हादरनाङैनो 34,355 सुबुंनि देहायाव गोदान कर'ना पजिटिभ मोननो हादों। बिनि हारआ 9.87%। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।